बुंनो सानो सार? दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो धेमाजि, लखिमपुर, तिनसुकिया, डिब्रुगड़ आरो चराइदेउ जिल्लानि लुथुमनायाव 2 घन्टा सुबुं गौमा बे सुबुं गौमाखौ जोङो एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। बिनि गाहाय थांखिया जाहैबाय जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लायाव जायफोर बर' सुबुंफ्रा रायजो जादों बै बर' नखरफोरखौ लानानै मोनसे गाव हायुङारि खुंथाय दाफुंनानै होनाय दाबि, जाय दाबिखौ जों 2014 मायथाइनिफ्राय लाबोबाय थादों आरो दिनै जों नायदों जोंनि बिटिसिनि बायजोआव गासै 10 लाखनिबो बारा सुबुं सानखो दङ। 6,50,000निबो बारा जोंहा भटार्स दङ। बै सुबुंफोरा दिनै गोबां जाहोनाव गुबुन काउन्सिलफोराव हाबनानै दं खावसेया आरो खावसेया गोबां जाहोनाव आलाय सिलाय जानानै दं। बेनिखायनो जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि बर' माहारिखौ राव हारिमु बेखौ फोथांनायजों लोगोसे जोङो जे जौगाखांनांगौ जोंनि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय जों नैबे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाबिदों आरो बे दाबिखौ लानानैनो जोङो दिनै सुबुं गौमाखौ खुंनाय जादों आरो बे सुबुं गौमायाव नोंथांमोना नुगोन जे 10,000निबो बारा सुबुंफ्रा जोंखौ मदद होफैदों। बिनि मिनिङा बेखौ बुंनो नागिरदों जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरा जायखिजाया मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट लुबैदों। बे एरेन्जमेन्टखौ जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मुं होनाय जादों। दा बेवहाय जोङो बुंबाय थानो नागिरदों जे 1986 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जाय दुलाराय आसामाव बड'लेण्ड सोमावसारनाय जादों। बै सोमावसारनायाव संकसनिफ्राय सतियासिम बड'लेण्ड बिबाय थानाय जादों आरो बैनिनो जा बड'फानि 99 चार्टार अफ डिमान्ड, बे चार्टार अफ डिमान्डआव बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा काउन्सिल दानानै होनांगौ होननाय डिमान्ड दङ। जों दिनै बै डिमान्डखौनो मावफुंनायनि बा जाफुंहोनायनि थाखाय थांखि लानानै जों बेखौ मावफुंनो नाजादों आरो बेवहाय जोङो जायफोर बर' गामिफोरा काउन्सिलाव गुबुन गुबुन हारिनि काउन्सिलफ्राव हाबनानै दं, बै हारिनि काउन्सिलाव थानानै जों जिहेथु माइन'रिटि जादों, सुबुं अनजिमा हिसाबै जोबोद खम जादों। दा बैबायदि माइन'रिटि बर'फोरा गुबुनफोरजों थावरिनो हानायाव जोङो खस्थ' मोनदों। थ' बेनिखायनो जों आलादायै जोंनो काउन्सिल सेटेलाइट महराव जों काउन्सिल दाबिदों आरो बे दाबिखौनो लानानै जों उननि समावबो हाबा मावलांबाय थागोन आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं जे गुबुन गुबुन हारिफोरनो 2 लाख 3 लाख सुबुं अनजिमा थानायावनो बिथांमोननो जिहेतु सेटेलाइट काउन्सिल होदों, जोंहा 10 लाख सुबुं अनजिमा दं। दिनै जोङो बै खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरिफोरा बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों माब्लाबाबो न'हेर खालामाखै। जोङो बुंबाय थादों बड'लेण्डआनो जाबाय जोंनि बिथा आरो बै बिथाखौ लानानैनो जों दिनैसिमबो रायजो जानो लुबैदों। थ' बेनिखायनो बड'लेण्ड डिमान्डआबो थांबाय थागोन, सोलिबाय थागोन आरो बड'लेण्ड डिमान्डनि बा प्रपज बड'लेण्डनि बायजोआव जायफोर जिल्ला दं बै जिल्लाफोरनि हालोद बर' सुबुंफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। दिनै डिब्रुगड़ तिनसुकियायाव जायफोर बर' होननानै गावसोरखौ सिनायथि लायोमोन बिथांमोना लासै लासै गुबुन हारियाव बास्लायलांनो हमबाय। मेस काउन्सिलाव बिथांमोना मेस उपाधि लानानै मेस डेभेलपमेन्ट काउन्सिलनिफ्राय अनसुंथाइ लानो हमदों। थ' बिनि मिनिङा मा होनदों जोंहा ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टआव जेंना सोमजिदों। थ' बेनिखायनो जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बे गासिबो हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। जोंनि थांखिया बर'फोरनिफ्राय सुबुं दोन सोरजिनाय। जोङो बर' माहारिखौ राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ गासिबावबो जों माबोरै दावगालांहोनो हागोन बिनि थांखि लानानै जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसाम सरकार जाय सरकारखौ सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव खुंबाय थादों बिथांमोनखौबो जोङो खावलायनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों फोरमायनो लुबैदों जे जोंनि जा गोबावथार नेबाय थानाय दाबि, बे दाबिखौ गोख्रैयै जुदि सुफुंसाराब्ला बा फैबाय थानाय उइन्टार सेसनाव जुदि एसेम्ब्लियाव बेखौ सोसनाब्ला जोङो 2020 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'खालि जोङो डिसिसन लागोन। फैबाय थानाय 2021 मायथाइनि जा इलेक्सन बिसायख'थियाव बिथांमोना माबायदि रल लागोन बा जोङो जोंनि थांखिजों थाङाब्ला जों सोरखौ माबायदि साजा होनांगौ दं बा फिथाइखौ होनांगौ दं, बै फिथाइखौ होनो थाखाय जोङो 1 जानुवारि 2020आव जों थांखि लागोन। थ' बेनिखाय दिनैनिफ्राय फ्राय
जोंनि समाव 42 सान दं जोंनि आखायाव बे 42 सानाव आसाम गभर्नमेन्टआ जोंनो स्पष्ट खालामनांगौ जे जोंनो काउन्सिलखौ माब्ला होगोन बिथांमोना होगोन बुंबाय थादों नाथाय गोबाव जालांबाय माने बिथांमोना जोंनो होनो गोसो गैयै बायदि गेजेर गेजेर बाथ्रा बुंबाय थादों आरो जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि राजखान्थिगिरि जायफोरनि मुं लानानै दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ होथ'वाखै बै बिथांमोनखौबो जों फोरमायनो सानदों जे नोंथांमोनाबो जोंनि डिमान्डखौ बुजि जोंनि ओनसोलाव थानानै साननै रायजो जाफै जों माबायदि अबस्थायाव दङ बेखौबो नोंथांमोना बुजिनांगोन आरो बिथांमोनाबो जुदि जोंजों मदद होआब्ला जोंबो बिथांमोननि थाखाय आलादा साननांगौ बाध्य जागोन बेनिखाय दिनैनि नैबे मेलनि सुबुंगमानि गेजेरजों जों आसाम सरकारनिसिम आल्टिमेटाम होदों 42 सान जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि राजखान्थिगिरि जायफोरनि मुं लानानै दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ होथ'वाखै बै बिथांमोनखौबो जों फोरमायनो सानदों जे नोंथांमोनाबो जोंनि डिमान्डखौ बुजि जोंनि ओनसोलाव थानानै साननै रायजो जाफै जों माबायदि अबस्थायाव दङ बेखौबो नोंथांमोना बुजिनांगोन आरो बिथांमोनाबो जुदि जोंजों मदद होआब्ला जोंबो बिथांमोननि थाखाय आलादा साननांगौ बाध्य जागोन बेनिखाय दिनैनि नैबे मेलनि सुबुंगमानि गेजेरजों जों आसाम सरकारनिसिम आल्टिमेटाम होदों 42 सान आसाम सरकारा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों माबायदि मेसेज होदों आसाम सरकारखौ जों मेसेज होदों जे जोंनि डिमान्डआ जुदि जाफुङाब्ला आं एसे सिगां बुंबाय जे 42 सानाव जुदि जोंनि डिमान्डनि फारसे जेबो मा होनो रिएक्सन दिन्थियाब्ला अब्ला जोङो 1 जानुवारि डिसिसन लासिनो जों मा मावगोन बेनिखायनो जों आसाम सरकारखौ बारे बुंबाय थादों जोङो जौगानायखौ लुबैदों जोङो गोजोन सान्थिखौ लुबैयो बेनिखायनो गोजोनै सान्थियै आरो समान जौगानायजों जोङो जोंनिखौबो लांफानो नागिरदों आरो बे लांफानो नागिरनायखौ आसाम सरकारा जोंनो बानायनो होनांगौ बीजेपी सरकारा बुंबाय थादों सबका साथ सबका विकास जोंखौ बहा साथ लानानै सोलिदों जोंबो बेनिखायनो साथ विकास की तरफ आगे बढ़ने के लिए इच्छुक है इसीलिए हम बोलेंगे कि मोदी जी को भी हम बोलेंगे कि अगर सबका विकास करना है तो हमारा भी विकास कीजिए हम आपका विरोध नहीं है लेकिन हमारी जो मांग है इस मांग को पूरा करने के लिए आपको जल्द से जल्द अनुरोध हम करेंगे जोंनि जिल्लायाव दिनैनि हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्ला लखिमपुर जिल्ला तिनिसुकिया जिल्ला डिब्रुगड़ जिल्ला आरो चराइदेव बे मोनबा जिल्लाजों मोनसे जन बानायनानै लानाय जोङो बै जन हिसाबै गिबि जन हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ लाबाय आरो बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय मा होनो 500निफ्राय 1000से जोंनि टारगेटआ बेमोन नाथाय गुबुन जिल्लाफोराव जिहेतु सुबुं सानखोआ खम तिनसुकिया बायदियाव खम तिनसुकियानिफ्राय 100सा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों चराइदेवनिफ्राय जोंना 100सा बाहागो लाफैदों लखिमपुरनिफ्राय जोंना 1000 बाहागोनि बारा बाहागो लाफैदों बाखि धेमाजिया जिहेतु खम जाबाय बेनिखायनो धेमाजिनिफ्राय बांसिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानाया गासै जोंनि हिसाबाव दखराफोरनिफ्राय जिल्लाफोरनिफ्राय जों जायखौ हिसाब लादों 10,000नि एसे बारा जादों ओंखायनो जोङो बुंदों बे 10,000 रायजोआ ओरैनो फैयाखै ओरैनो बेयाव ओंखाम फैजाफैयाखै खारन जोंहा जोंनि गांनाय उखैनाय दं आरो बे गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जोंनि रायजोफोरा गासिबो हाबा मावनो थाखाय थाग थियारि जानांगौ